धेमाजि जिल्लानि गगामुख हालामनि सिङाव थानाय से नं बयजन गामिनि थागिबि रनेन बसुमतारीनि आंगो ओनसोलनि बिसि पमिता बसुमतारीया गावनि 11 बोसोर बैसोनि आंगो फिसाज्ला आरो फिसायखौ गारनानै गोमानानै दं। फोरमायनाय बादिब्ला जे साननि सिगाङाव पमिता बसुमतारीया गावनि बिमा-बिफानि न'आव दंमोन आरो फिसाया गावनि आंगो ओनसोलनि बिसिखौ लायनो होननानै थांदोंमोन। नाथाय फिसायजों फैफायाखै, साननैसो उनाव थांगोन होनना खोथा होदोंमोन हौवानि सिगाङाव। नाथाय बे साननैसोनि उनाव फैगोन होनना बुंनायखाय हौवाया न' फारसे फैफिनदोंमोन। नाथाय दा पमिता बसुमतारीया बिमा-बिफानि न'निफ्रायबो गोमाबाय। बेनिखायनो फिसाय रनेन बसुमतारीया गावनि बिसिखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला हमनानै दोननो थाखाय रायजो राजाफोरनि हेफाजाब बिदों आरो होखानाय जानबुं नं 9864999851 आव खिन्थाहरनो थाखाय खावलायदों। आंनि दुखुखौ फोरमायनो लुबैदों। आंनि मुङा श्री होमेन बसुमतारी, गामिया नंगन बयजनटिपुर, जिपि जयरामपुर। आंनि हिन्जावा दिनै 1 दाननि साननै सानथाम बारबावबाय। आंजों एसे नांलायनाय बायदि जादोंमोन। ओमफ्राय बिनिफ्राय न'निफ्राय ओंखारलाङो आरो ओजों बिमा-बिफानि न'आव थाहैयो। ओमफ्राय फैनायनिथ' सोंबा फैगोन होनो, ओमफ्राय फैया बिदिनो 1 दाननि बारलांबाय। बेनि उनाव फैनायनि सानसेखालि रादाय होदोंमोन सुनिबाराव फैनो होननानै, ओमफ्राय फैयालासेनो आरो देवबारनि फुंनिफ्राय आरो मानसिया न'निफ्राय खारफिनोसै। आंथ' हास्थायो फैफिनथों, जों मोजाङैनो रायजो जादोंमोन। आंनि फंसे एसे नों बेखौ बुलाय सुलाय माबाफोर जादोंमोन नामा? बुलायथ' बिदि जायाखै। आं सानसेखालि बुंदोंना सासे मानसिनाव जेनेबा सहाय हैनो थांदोंमोन, माइ गायनाय। माइ गायखालि जेनेबा एसे सोरां बारां फै होनदोंमोन। ओमफ्राय आं बुंनाय मथे एसे लेट जादों। ओमफ्राय बिनि गेजेरावनो नों आं लेंहरनाय बायदि मानो फैयाखै होननानै ओमफ्राय एसे नांलायनाय जादों आरो। बेनिफ्रायनो आं दसे बाजार खालामनानै ओंखारलाङो, बेयावनो न'निफ्राय खारखोमालाङो। ओंखायनो आं गासिबो रायजोफोरखौ आं खावलायो, आंनि हिन्जावखौ जुदि बबावबाफोर नुबाय बायोबा आं दा कन्टेक्ट नाम्बार होगोन, बे कन्टेक्ट नाम्बाराव हरो आरो जाहाथे हमनानै दोनो। कन्टेक्ट नाम्बारा जाबाय 9864999851। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360